आरो बेयाव नाखौ मोनगोन ना मोना जाखो? गोदाव सोराव लेंबोलाबायनाय आंखौ बालबो लेंबोलाबायो बालनि। नै नै जाथारलायबाय बेना, जेब्लाबो बानायासो सिगां बेनाबाथाय। बायनानै जाबा मोनजाखायो, मानोथो ना गोग्रोमनो लेंबोनांगौ जाखो नोंहालाय आंखौलाय? नोंनाव दंजायो, नोंनाव दंजायो, जेब्लाबो बायनानै जानायनिल' खोथा बुंनाय। जा एसे मोनो गोग्रोमसैना दे। आं हले हाबालै गोग्रोमालां, रागानो दारमासदिनि। होमबालाय नों आं गोग्रोमनायखौ दाजाखा, मोनथिया आंबो। आंहाबो आं जानो आन्था मानैल' हमना लांगोनलै। देब्रा दे, नों गोग्रोमग्रा जा, आं लाग्रा जागोन ना। माबा दामफ्लेसो जिरायलाबायलायबाय ना गोग्रोम फैनायानो। खिबुआव अजन दं नामा नोंहालाय? खालि फज'नाय फज'नायल'। बांद्राय अलसिया आंजों सोलिलालै, हो जुदासो जालायनाय जासिगोन। लागावबाय खोथाया, दाना जुदासो जाबाय आरो। फंबायखौनो एसेबो अननाय गैथारा आरो नोंनावहाय, जुदा जालायनो नागिरनाय। नोंलाय आंखौ अनो? नों माथो अनोबालाय आंनि एसेबो खामानि दामानियाव हेल्पखौनो होथ्रा नोंलाय। माथो खालामनो, आंबो बायो नालाय ब्रा सम सम आदा। बानानै ओंखाम मोनजायो, बानानै सोरबा नोंनो होफैगोन? होद, सिखारबायलां होनबालाय, जालाबो गोग्रोमलाबो आं। रायजाबाय थानाय थांसैसो आं, नांगौबा दिनै बोथिसेखौ रसा नांसै आं। गिनायनि एसे एनै सिगिबाबो माथो जाथ्रा। एसे गिनायनि जुदा जाहोनोसो होनदोंमोन आं, माबा रागा जोंनानैसो ब्लद थांगारबाय दाना। सोलाबलालै आंबो हारसिङै गिलु बालुनो। नांगौबा फानलु थबसाजों सोमनानै जाहैसै आङो। आयौ, हाबा जाबा माथो बिदिसो। सोरबा लोगो दोगो, बिमा बिफा, बिब' बिनानाव, माथो नायनो लुबैबाबो गावनि आंगोखौनो रावखौबो मोना। हाबा जाजेननायनिफ्रायनो बिबारिखौ नुयैया बेसेबा गोबावसै। आरो आब'खौबो जि नायनो लुबैबाय, आरो आइखौथ' नायनो लुबैनाया हामथारला आङो। आब'नावसो फन हरनानै सोंहराबा जाला, न'आव थांनाया माब्ला थांनो नागिरखोथाय? आयौ, नै जोंहा बिनानाव मोनबारियासो फन हरदों। हेलौ मोनबारि आगै, माथो खबर? औ आब', आं नोंखौ गोसोखांनानै फन हरदों, जा नायनो लुबैबाय आं नोंखौ। ओमफ्राय न'आवलाय माब्लाथो थांनो नागिरदों? मानोथो नायनो लुबैया जानो बिनानाव, आंबा नोंखौ बिराद नायनो लुबैबाय। आरो नोंगुमैयाथ' नायनो लुबैनानै थांनो दावराव जागासिनो। थांनायानोथ'हाय, न'आव थांनायाबो जि गोबाव जाबाय। दे होमब्लालाय, नोंसोर माला सोलाबो आंनाव फन खालामफिनबानो जाबाय। आंना जेब्ला गोसो अब्लानो ओंखारनो हायो। दे होमब्ला, आं जेब्ला सोलाबो अब्लानो आं नोंनाव फन खालामफिनसिगोन। हा, बे गुमै फाग्लायालाय न'आव दंना गैया जाखो? दङ, दासो बारियावहाय बोरमा नायनो थिनहरदां। दे अब्लालाय आब', फनखौ दोनथ'नोसै दे। आंहा हनै खामानि दं, आं एसे खामानि मावग्रोनानै लानोसै। औ दे बिनानाव, दे दोनदो दे। आयु, हाबा जाबाबो माथो सिन्थायानो जोबाहाय संसार जानायनि फारसे। मा मा गोसोखाङो। आरो मेरगमखौबो बावनो हाया दाबो, माला बावलांनो हाबावगोन बे फाग्लि गोसोआ। हौवायाबो खामानि दामानियावनो थिग रोखोमै अरा। नै नै नै, सोरजोंथो रायलायामोन? आं फैनाय लोगो लोगो फनखौबो दोनबाय माथो। सोरबा रं नाम्बारजोंसो रायलायदोंमोन नामा? बिसास गैथारलालै आजिखालि। नुथारलायबायसो नोंहा आंखौसो रं नाम्बार रायलायनाय। जानला मोनला फां फुं खोथा दा बुंथार आंखौ लेथ्रा फेथ्रानो। मालायनि गोसो बायदि नङा आंना, नंखाय बाखाय बाराव गोजावलाग्रा। आजिखालि बिदिखौल' खोनासै नालाय ब्रा, ओंखायनो आंहाबो बिदिसो सानफ्लांलायलांबाय। माथो थिग नोंबो आंखौ जौ फाग्ला होननानै गारनानै थांबालाय। हा, माथो गारनानै थांगोन गिदों नालाय, जौखौ गारबानो जाबाय नामा आबार? माथो थिग बेलाय आंजों ब्लदबो खारलांगोनबो। जौखौ मालाय एथ' थाब गारनो हायो नामा? लासै लासै नागारनो नाजालांगोन र'। जारौ मोनबारि फन हरनायानो न'आव थांबा गावसिनोबो खोन्थाहरनो थिनदों, गावसोरबो थांगोननो। ओमफ्राय नोंहालाय माथो होनहरखो? जेखुनु जाया खोन्थाहरबानो जायोना, थांनो नागिरदों जोंबो होननानै। हा, गाबोनफोर समफोरफोरनो फन हरनानै थांसै। खामानिफ्रालाय सानफ्रामबो बिदिनोसै माथो, बेनो बे जोबनो रोंखाया। ए बिनानावमोन, माथो नोंसोरखौ दिनैहाय लोगो मोनफिनगारबाय। अबेहाय थांनो फैदों जाखो? ए आदाया दाखालिहाय गुमैजो क्लाबमोनाव थांनायमोन नामा? औ, गोसोआव गैलाबो आरो नोंसोरो। गैलामोनथ' आरो, गोसोआवनो खनसेल' ओरैनो नुज्रांला बायनायखाय बारा सिन थायाखैमोन आरो। फा अफाथो थांनो फैदों जाखो नोंसोरलाय? ए, जोङो सानैजों ब्लगिं भिडिअ बानायनोसो ओंखारबोदोंमोन। ए, होमबा नोंसिनावहाय इउटुब चेनेल दङ आरो ना? औ, ओरैनो थास्लायस्लाय बानायलाबायनो नागिरदोंमोन। फा इउटुब चेनेलनि नामा मा नामब्रा? आंबो एसे साबस्क्राइब खालामना होनि। उनाव मिन्थिगोन दे, दा खोन्थाथ'ला नामा? गैथ'थाराहाय दाबो, नायग्राफ्रानो खमथार, मनिटाइसानो जायाखै, ओंखायनो खोन्थानो लाजिथ'दों। देनां मिन्थिगोन दे। होमबालाय बाब्रे बाब, इउटुबनि फाग्लि जाजोबथारबाय माथो नोंसोरबो। दे मोजां, दे मोजां, बिदिनो नाजाबाय थाबानो जाबाय, उनाव साक्सेस जागोन बियो। इसोरनि अननायाव साक्सेस जाबाय बायोबाथ' मोजां आरो, ओरैनो एसे गाव गावनि गाननाय जोमनाय देलायनायफोरखौ बुथुमनानै लानो हायो। आं नोंसिनि मुंफोरखौथ' सोंना लानो रोङाखिसैलै, अननानै हायोबा खोन्थालांदो। आंना बासन्थि मोसाहारि, ओमफ्राय बेना फामे बसुमतारी। ए, मोजां मोजां। बिदिब्ला आदाया थाथ'दो दे, जोंहा दा लेट जागोन। दे दे, जागोन दे। आया, फाग्लिफोरनाव कन्टेक्ट नाम्बार बिना लाखिनोसै सानदोंमोन, बावनानै थागारफिनगारबाय। बिसोरखौनो सासे बमब्रायनानै लायाबानो जालालै, बर' बिमानि फिसा नालाय सानैबो मोजां गोजा। आयौ, खामानिफ्रानो जोबनो रोंथारा माथो, सोरांनायनिफ्राय मावबाबो। बिब' गैयैनिफ्रायनो हारसिं बिराद थेला जाबाय आं। मा फाग्लि बोरनाय जाखो? हारसिं बेदों बुदुं रायलायगासिनो दङ। औहाय, हारसिंनो रायलायदां। खामानि दामानिफ्रानो सानफ्रामबो सोरांबाथाय मावनाय, बे मावनायखौनो मावबाय था, जिरायनो मोनला। आब'मोन फैनो नागिरदोंहाय, खामानियानो हनै ओंखायनो फोसाबख'नो हाया हाया जाथारदों। गुमै गोदान आलासि फैगोन ना। दुथुमाय। नोंबो फै दे खामानि मावफानो आंजों आब'मोन फैबा। खामानिफोरखौनो आंबो दाबो रोंजोबा, आं नोंजों मा मावफानो फैनांगौ? ओइ बिदिनो जा एसे एनै हायो फैदो बाल, मैगं हाफानो, बानलुफोर देनो, मैगंफोर सुनो। ए सोलाबबा फैजागोन बेयो। फैजागोन नङा बाल, फैथार। बे आब'खौबो लाबोफा, आब' बिबारिखौबो। फैखागोन बे आब' बिबारिया, जोंनि आब'खौ नुयैया गोबाव जाखाबाय।